दिनै बर'नि मोनसे धोरोम बाबा अजित बसुमतारी बिथांनि जा बिबार बाथौ, बिथाङा बिबार बाथौनि सासे गुरुमोन। दिनै बिथाङा रुंसारि जालांबाय। मैया बिलिफांनि 7-8 बाजियावहाय बिथाङा रुंसारि जालांबाय। दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि समाजाव बिथाङा दिनै सान्थि, खौसेथि आरो जौगाथायनि मिजिंजों बर' हारिखौ अरायसम गेरेमसा हारि दानायनि मिजिंजों बिथाङा जेब्लायबो आर'जआव गोसोखाङोमोन। गोरबोआव गाबखांनाय मोन्दों। बिथांनि आत्माया जेन सोरगोआव आलो गोजोनै इसोरनि आगदा आगसि थानानै जेब्लायबो बर' हारिखौ नायहरनो हायो, अनसायहरनो हायो, आशीर्बाद हरनो हायो, बेखौ आंनि बेक्ति जानानै जेब्लायबो इसोरनिसिम आर'ज थाबाय। बिथांनि बर' हारियावहाय बर' समाज फोसाबनायखौ जोङो सिफुंख' हायै मोनसे हाबा मावनानै गालांबाय, जायखौ जोङो दिनै जोंनि बर' समाजाव गिदिर मोनसे धार थालांगोन बिथांनिसिम हरनो हानाय जोंहा गोहो गैया। बेखौल' जों खावलायनो हायो इसोरनि खाथिसिम, अबंलावरिनि खाथिसिम। बिथांनि आशीर्बादाव जेरै जोङो दा सान्थि गायसननो हादों, सान्थिखौ मोननो हादों, बेफोरबायदिनो बिथाङा गोजौनिफ्राय जों बर' हारिखौ आशीर्बाद खालामबाय थाथों। बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय।